गोदानसोमोन बानायनाय बेरायनो नागिरबाय ओमफ्राय जायगा आन्दायलायगासिनो सासे मबाइलाव नायबाय हनै र' नागिरसै आङो मोजाङै जेराव थांफेरा नालाय जोङो नैबेयो सिमलागुरि जावलिया पारा होननायावनो जावलिया बारिनो मा नाम होनोमोनथाय जावलाबारिसै जावलाबारि नोंगौ खोमा जावलिया बारिसो जावलिया बारि खासो बे एसे जायगायाव थादों नोरै बेजों काजलगावजों थांनो हमदां बियो काजलगावनि ओरै मोनसे गावनाय लामाजों थांनो बेबो मानि थाखाय दं बेबो मानि थाखाय दं बेबा नायनो थाखाय बेखौ नायनो मा होनदों ओइ खिथाबाय नै सानजा थांदों होनदों सिमलागुरि जावलिया सिमला खोनाबो फैसानो मेबाव नागिरदों हनै सेरफांगुरि मेकार मार्केट नो सेरफांगुरि मार्केट ओंखारबाय सिमलागुरि जावलियाबारि सिमलाफुरि ओंखारबाय गुस्थि खालामजोबबाय बेयावबो जेबो गैखाया बेनालाय नायबिलाय भिडिअआ आं बेखौ खोन्थागोन ना देखाखैलै साइस नांगौ फोथाराव माने जावलियाबारि ओइ रिपर्ट खालामनो दान रिजर्ट दां ना Pasti माबायावहाय रेस्टुरेन्टआवहाय ओरैनो कफि लोंनो फैलाबायबाय ओरैनो थास्लायस्लाय बालाया मा होनो दमासिनि फिथा लारु सिथावला जाबा जोंना दमासिनि कफिसो जानो कफि जानो फैदों बेरायथाव कफि जानो फैबाय कफि लोंनो संकसबिलियाव कफि जानो फैदों बाजैया कफि लोंनो फैदों कफि लोंनो फैदों कफि जानो होनफ्लांदों मा होनो मेसेंनि मैगंखौसो गोसोखांहरफ्लांदों जोंखौ बबेबा गोजौआव लाजोबबायहाय नोंसोरहाय नै जों दा गोजौआव फैबाय गाहायनि भिउखौ नाहरदो गोजांबाय नै एसे मानो बिदि खालामखो मोजां खालाम नायनानै आन्दायजोब्बाय हनै गोजांबाय सासे माखौ जानो आन्दायलाजोबदों
मा जायगा होनो बुले संकस बिल ए मा मोनजायो मा मोनजायो enggak dong ada आंबो दिनैसो फैबायदों खालि बेदरल' अर्डारा जेबो गैया खालि बेदर माबा बेदर चिकेन जाग्रा अर्डार खालामखांबाय ओमफ्राय दा नेगासिनो माला फैयो माला फैयो नेगासिनो सावथाल गाननाय दं ना मालाय सावथाल बुजियोहाय गुवाना माबि सावथाल गाननाय गैया हौवासो साला kopi longseng ngesra gaya anak sopi be बै गोसो उसुबिदा मोनो कफि मोनलोंगोरबाय नै बिस्रा नोंथां मोनलोङो ना दा आयौ खथ' मोजां नुदों बेयाव साहा लोंनानै नोंथां सालाय कफि लोंनानै नोंथांमोनहा माबायदि मोनदों गोथाव मोनदों मोजां मोनदों गुदुं गुदुं साहा नालाय जोंना थान्दा ओमफ्राय नैबेजों जा मोजां नुदों ओमफ्राय बैजों सान माबाबाय नैबेजों सान मोनदांबाय सानानो गैया ओमफ्राय माबासो थान्दा लोमजादों दिना माबायदि जागोनथाय खांख्राइ खननायाव मा नाम मोनलाय बे माबाना सल'माया खिथेंनानै थानाया ए बे सेन्देलानो मा होनदों बादि जोब्बाय आइसो नोंना दाबो जोबानो माया मोनसे सौफैलायबाय domestik domestik nah kemanian itu namanya itu burger bahagia itu apa ini kan mobile गोरलै नुथारलै belum try jalan এটা আগে খাব লাগে তোদের কি কইছিল নামটা শিক কাবাব চিকেন শিক কাবাব নামखौ मोनथिया आङो আপনি খাওয়াবো আসবেন ভালো ভালো ডিশ খাওয়াবো থ্যাংক ইউ मोनसे फैबावबाय Hah? limon soda lengsiloy hả lưng bậy đi Try deh, ya pergi ya. Tuh masanya masih sih tu nak. Tumas jauh maba bidor chicken fry maba fry chicken lollipop salabay đi từng nơi đi chạy này sao vậy Bisa kamu kasih kumanya, kau salah. Kursi ạ? Kursi à thôi. Không giờ. Zakung nani tu si tharo bay. Bay tu sangat thang mese. Sakra bara जानायनि फिल्म डाउनलोड खालामगासिनो दं वाइफाइ लानानै
डेन्जार थांनोबा दोंनिया नांगौ गावबा गाव न'आवसो थांबायो गोजानावबो थांनो रोङा मा होनो बेरायनायानो जोंना खालि उसुं उसुङावल' बेरायो गोजानाव थांनो रोङा दोनलांग्रा गैया दोनलांग्रा मानि रां Rolling sama. रां दामानि नामा दोनलांग्रा गैया होनदां मानि गैया मानि Nih mesti aku nanya nih, bentar. Hai papa. Soalnya nih. बेराफारसे गोजानाव थांनोबो गारि गाखोनो हाया होननायसो जाबाय माने खाथि खाथियावनो बेरायो Ah, mungkin aku nanya tuh. रां Tahu kalau kalian. जानाय लोंनाय प्रग्रामा जोब्बाय होननायसो जाबाय दाना न'आव थांफिननायनि बारि Siapa le? Fiplannya jalan siapa? फैसा जोब्बाय नामा Jalan mau kunci? बे केमेराखौ लायोबा ओरैसो लानांगौ Kobar geran. Anak kobar geran. बे केमेरानि भिडिअ लानोबा ओरैसो लानांगौ आंहाबो माबाफिननांसिगोन गोजानाव दोननानै खबर गोदान बायदि नुखायो बेजोंसो गाखांनानै दं थाथ'बाय नानै फोथाय दखानाव ha मा खालामनांगौ Tapi aku pun udah kami lagi nong nggak sana ini. Kok ada nih? गिदिर गाज्रिखा प्रिटिमोनहा बिदा बिनानाव मा होनो रेस्टुरेन्टावहाय वाइफाइ लाबाय ओमफ्राय भिडिअ मोनसे डाउनलड खालामबावबाय Kosa pernah sampai nyala. फिल्म डाउनलड बानायगासिनो बिसोरो वाइफाइ लानानैहाय गावसिनि नेटखौ बाहायबावला अननानै दोनबावबाय गिदिर गाज्रिखा थांनोबा दोंनियानो आंखौ गावबागाव न'आवखि थांनो बायोहाय होबायबाबो गिबाबो गावबागाव न' ना मा होनो होननायसो जाबाय ओंखारबायहाय थांसै बिनिफ्राय बा हाबलांनाय जाबावो होननायसो जाबाय थांसै siapa setelah ayo ayo gusa hah nung putulannya फट' लानोसै hiu kita yang kemana बिनिफ्राय थांफिननोसै लोगोफोर फैदो दमासि जायोबा मालायफोरना जोंना जाग्रा जाफैबाय गौरां बिलि आरो गौरां बिलि जेबो बाजै संकस बिलि Baru dah nyandang. हा Baru dah nyandang. जानो बिनिफ्राय थांनोसै लोगोफोर बेखौ फ्रि मोनोलाय मानो फ्रि मोनला आंनि सिथरखौ सिनायथारो बाजिना गैखाया नालाय ओंखायनो नुखाया गैया जाबाय थांनोसै गाइसमोन नायलांबाय थादो भिडिअखौनो खेबखाबाय आङो मानो फट' लाबावनो गोजौनिफ्राय फैनानै गाहायाव माबा फट' लानोसै नों गौरां बिलि आरो गौरां बिलि जेबो बाजै माबा संकस